बायदि बायदि चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो खुलुमहरनाय थाहरबाय। दिनै बायदि बायदि चेनेलाव आंनि गोसोनिफ्राय फंनैसो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट बक्सआव भिडिअआ बोरै जादों कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो आरो चेनेलाव जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो थुनानै लादो जे उननि भिडिअआ नोंथांनियाव गिबिसिनै नुजाहैयो। थौदो बिदिब्ला जों जागायजेननि। मानसिया बुहुमाव नागिरनानै गासैखौबो मोननो हायो, नाथाय सम सम गावनि गोरोन्थिखौ नागिरना मोना। जोंनियाव गोरोन्थि जायो, जोंनि गोसोआ दुखु मोनो, नाथाय जों साननो इच्छा खालामा गोरोन्थिजों जों गोबांखौ सोलोंनो हायो। मान सन्माना गावजों गाव एबा मान गोनाङासो मान मोनो। नोंनियाव गावहानो जेबो मान गैयाब्ला नों बोरै मान मोननो हानो? जाय सुबुङा गोसो सिंनिफ्राय मोजां बिजोंसो सोमोन्दो लाखि एबा अनज्लाय। मेगननि थिननायखौ दाला, मानोना मेगनाथ' गासैखौबो मोजां नुयो। गोसोनि साननायखौ एबा हास्थायनायखौ बांसिननिफ्राय बांसिन नों खालामोब्ला दुखुआबो नोंहा बांसिननिफ्राय बांसिन जागोन। सोरनिबा महरा महर गोसा मोजां नुनाय जाब्लाबो गोसोआ गोजोन एबा मोजां नङाब्ला जेबो मुलाम्फा गैया। रोजासे मानसिजों सोमोन्दो एबा लोगो जानाया गेदेर बाथ्रा नङा, नाथाय सोरबा सासे मानसिजों सोमोन्दो एबा थार लोगो जानायासो गेदेर बाथ्रा। जेब्ला दुखुआ मानसिनि गोसोखौ बायफ्लेहोयो अब्ला मानसिनियाव मोदै गवा, नाथाय सिरियै थानायखौ फोरोंना गालाङो। मोजां मानसिया गियानि रोंगौथि थानानैबो थगायजायो, मानोना बियो गुबुनखौबो मोजां साननानै लायो। माखासे सुबुङाथ' गुबुनखौ गोबां गोनां सुबुं साननानै लायो आरो बेखौ गोबां मदद आरो मोजां मोनो, नाथाय बै सुबुङा बेनि साननायखौ गोरलै साननानै लायो एबा गोनांथि साना। जों सना बादि गोनांथार नङा, नाथाय अखाया जेरै मिथिंगानि थाखाय गोनां, जोंबो बुहुमनि थाखाय गोनां। नों आंनि थाखाय गोनां जेब्ला आं नोंनि थाखाय गोनां। नङाब्लाथ' सोर सोरखौ गोनां सानो बे मुगायाव? गासैखौबो गावनोसो नांगौ। गुबुना लाब्ला एबा मोनब्ला मेगन साखोमायो आरो हेंथा बुंखोमायो। सोरजोंबा लोगो लाज्लायनायाव एबा सोमोन्दो लानायाव नोंहा गाज्रि जादोंब्ला एबा नोंहा खहा जादोंब्ला आरो नस्थ' दङब्ला नों बे लोगोखौ गारनाया गाहाम। बेयाव नोंखौ सोरबा गाज्रि बुंब्लाबो नों मोजांखौसो मावनाय जादों। नों मोजांब्ला बयबो मोजां बुहुमाव गोबां मानसिफ्रा बुङो, नाथाय नोजोर हो, मोजाङाबो गाज्रि थायो, मानोना गोसो सिंनिखौ रावबो सायाव नुवा। भिडिअखौ नायनानै गोसोआव एसेब्लाबो जुदि साबजानाय मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो कमेन्ट बक्सआव फोरमायदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो अल खालामना लादो जे उननि भिडिअआ नोंथांनियाव गोख्रै नुजाथिहैयो। हामबायसै, गोजोन्थों, थेंक इउ।